Morning. Morning. Sit down. Sit down. दिनै एडुकेशन साबजेक्टनि चैप्टार 5 होम एन्ड स्कुलनि सायाव नोंसोरनो बुजायनाय जागोन। आच्छा इरा नों मा सिनेमाखौ नायनो मोजां मोनो? आं गासिबखौबो नायजोब्बाय। आं नायै जेबो गैला। दा बेनो जाहैदों their relationship and ways for better relationship coordination. धोरोमबीर नों सिखात नोंसोर कलेजखौ रंजासालि क्लाब मोनदों नामा? जिराय आरो नोंसोर गासिबो मोजाङै गोसो होनानै खोनासं। दा नेक्स्टआ जाहैदों A school is a place where children receive formal education. It is the only agency which holds the responsibility of the educational welfare of the society. Hello. धोरोमबीर नोंनि आखला बांद्रायबाय आरो नोंसोर बयबो मोजाङै खोनासंनानै ला। दिनैनिफ्राय क्लासरुमाव हाबनाय लोगो लोगो नोंसोर गासिबो गाव गावनि मबाइलनि सुइचखौ अफ खालामनानै लानांगोन आरो जुदि बेखौ मानिनानै लानो हायाब्ला नोंसोरखौ कलेजनिफ्राय गेट आउट खालामनाय जागोन। बी केयारफुल। Dismiss for today. एन बेगा नों दिनै मा मावदों? मा होनदों? दिनै मा मावदों होनदां? जेबो खामानि गैयैखाय थांहां फैहां खामानि मावदोंलै आं बाबु। थां बेंगा नों दिनै जेबो मावनांला। बे टमेट'नि हाग्राखौल' मोजां दांहैदो थां। हा मानो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनलाबायखो बेलाय? दे जागोन दे। आबौ शिब दिनैबा मा जागोन लायो दिनै जाथ्रायाबा? बाबा आंनो फैसा नांगौ। हा मा बायनांगौ आइ हिरा? 5,000 रांनि दख'ना बायनो। मालाय आंना लोगोफ्रा बायजोबनानै गानबाय। 5,000नि दख'ना नांगौ आइ हिरा? मालायफ्रालाय बोरैथो 200 रांनि दख'नाजोंनो समायसोगारोलाय? नोंनो माब्रै 5,000नि दख'ना नांगौ जाखो? आं मिन्थिया आं नांथारगौ। दिनै रां गैया। नैबे 500 राङा लांदो न'। मा जाबावगोन? सबदिके टेनसन। बाबा आंनो रिसार्ज कार्ड सोनो रां नांगौ। हाब आइ दाखालिसो सोदोंमोनलाय। हाब माब्ला जोबस्लाबखो आइ? फैसा गैया न' नैबे 200 राङा लांदो न'। मा जाबावगोन? गथ' खांनायाबो टेनसन। बाबा आंनोबो मबाइल नांगौ। हाब आइ नोंसोर आंखौ खर' फुरहोजोबसिगोन आइ। आंखौ बिदिब्ला मानो खाङा? आंनो बेखौ मोनाब्ला जिन्स लंपेन्ट नांगौ। जागोन नोंनो दुइसिन नोंखौनो अनसिनो जों। थाङाय सना दिनै नोंना जाथ'नाय नंलिया। दा बावैनो जाजोबथारगोन आइ। आइयै सयथिबो फिसा खांनायाबो खम नङा। हा बेबायदि लंपेन्ट गानजोबब्ला कालसारा माब्रै थांबावनांगौ जाखोब्रा? दख'ना दं दख'ना गानबानो जायो। एखनब्ला मेलेमफ्रानो गोदौनानै उखुन्दै खुलायनो नागिरो आंना। जायसो फोथांदों बेसो मिथिदों। दहाय मादै लोक्षि। नोंस्रा मालाय बिनाय मानो बिनांगौ? नोंल' मोननांगौ नामा? जोंलाय मोननाङा नामा? बाबाया आंसो बांसिन जासिखादों। नोंसिनि बाबाया आंनो नोंसोरखौ सासे जासि गाबाय दा। आंनि अनजालिया नोंसिनि गेजेराव सोर सासेया जागोन होनबा? बेगालद्रायानो खुरियाबारिया मानसियानो सेथोथारदोहाय सेथोथारदो। आयु मा खालामनाय जाखो? एन बेंगाया जोंखौ हाबा लानो नागिरनायाबो। आवसावफ्रा बारा सायाखैलै। सालाया गोदोनाखौ मोनहानाय मोनबा सोला हरथारगौमोनलां।
नोंना माहाजोना फाग्लासो जाखो ना मोजांसो जाखो ना खर' गाज्रि जाखो हा बायगनबारिनि हाग्राखौलाय मानो दांनो थिनलाबायखो दांनो थिननायनि खोथा दाङाबाबोथ' दाया जाखागोन दांनोसैलां अरे मित्र जी अब देश से कब आइल हो अरे मित्र जी कहाँ बोले बा देश से आचे हम पहुंच गए तारा के घर में जाने के लिए हम सशक्त रहा हाँ अच्छा मित्र जी तोहरे के लिए शॉर्ट का मीट ले लो अरे सुअर का मीट बोले ना दोस्त हमारा मुख से तू निकल जाए रे अच्छा अच्छा मित्र जी चलो ठीक है, ठीक है, तारा ठीक के है। पीछे हम भी आवत नहीं अच्छा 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 जैसा भी अच्छा मित्र जी हाँ, हाँ। जैसे भी हो अब जाना ही पड़ेगा अरे मित्र जी हम अच्छा, नहीं भूले अच्छा, बा, अच्छा। हम तारा ठीक के है, पीछे ठीक है। आवत नहीं जैसे भी आओ हाँ नायाथ' माथो गोगोम नांथारदों जाबायलै या बे फाफि जिबौआ सानफ्रामबो नांफायो दारमासनि र' जिबौ हिहि हिहि आदि हा फाफि जिबौ हाथासो हायलागार मा दन्दा नङामोनब्लाथ' दिगदारानो जासिगौमोन माथो आंलाय हा उफ अ बेवहाय दंफैयो दिनै बेखौ नैबे जिबौ दन्दा गोथैखौ लानानै जंखायहैनां र' थाङो र' नै फाग्लि नोंहा अमा फिसा गैयाब्ला आंनाव अमा फिसा मासे लांफैदो आरो मा गैनायालाय गैयामोनहाय आब' हा बे बुन्दिखौनो हरदो देनां फाथालसे फिसिनानै ज' जालायलायदिनि हा नों माला लाङो लांफैदो मासे आदि दे देनां सोलाबबा लांफैसिगोन आं थांगौ बेवहाय नोंखौ सिगिनो र' नों बेवहाय नोंखौ नैबे जिबौ गोथैजों सिगिथारगोन आं दिनै ओम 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 शान्ति शान्ति मा बोरलाय जाखो बेलाय आयौ मा जानाय जाखोसै बिलाय बेवाइफ्रालाय फाग्ला बोरखो बेलाय लुबालुलाय ओम ओम नोंसोरहा गोबां गांनाय उखैनाय दङब्ला आंनो फोरमायनो हागोन धरम आं शिब जाबाय आं नोंसोरनो बोर होलांगोन मा फाग्ला बोरखो नोङो मा फाग्ला बोरखो मा फाग्ला जाखो ओम नोङो ओम ओम नोंसोरनो मा नांगौ आंनाव बिनानै लानो हागोन आं नोंसोरनो गासिबो फारि फारि होलांजोबगोन बि नोंसोर आंनाव मा नांगौ आब' बेवाइफ्रा मा जाखो बोरदों आं बोराखै आं शिब जाबाय आं शिब जाबाय लायनोसैबो आङो हैद। नै लायनोसैबो खर' नों मैग्रेमफोरा। होथारगोन आं बेवहायफोर आं बोरैबा मोनथारबाय माबा खर' मेग्रेमलाबायनाय मोनबाय आङो नों होथारबावगोन आं नों आंखौ थगायनाय जायगा मोनबावाखैना हो थिग गैया बिग गैया नों
खालामनांगौ बेलाय थांदोहाय थां आगै नोंसिनि आगैखौ थाब अजा लानानै फैथारथों खिथाहैदो थां र' बिदिब्ला आंबो थाब थांसै लाबोथारथों थांदो माबार आयु माथो थैबो ओंखारलायदों नै हाथाया गोलाव हाबथारदों माथो दाबो सफैया हांखो गोलाव गोलावला अजायाबो दाबो फैया दाबो सफैया हांखो गोलाव गोलावला दाबो सफैया माबासो जाबाय नामा माबि जाखो आइ हां थिफुं थिफुंल' लाथारबाय नै अरनाय जायगायाबो बेनो जिबौआबो नै बेनो ए बेथ' फानि बता जिबौसो गावहा बेखौनो जिबौ दन्दासो होनदों र' सिन्था दाखालाम दानो बेखौ थिग खालामगोन आं दहाय आफा इसर हामसिगोन आइ हामसिगोन मानसि हामसिगोन आइ ओइ गुमा ओइ एनबेंगा आयौ सोर बिमा खर' खोन्थाया नोंखौ बे हाग्राखौ दांलाबाय थाना गावनो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनदों इस ओइ बुरबक बे टमेट'नि हाग्राखौसो फुननो होनदां ए बेखौनो दांनो थिनो होमबा बेखौलाय दांनो होनाबा माथो जाम्बानि खियाव थाम्फै बाया मिथिबाय फु बे टमेट'नि हाग्रा माबार फु मालाबा बे खिनाय उनाव खि देरगोनलां खाथियाव सोरनि खियाव बांसिन थाम्फै बायो दहायनिफ्राय हालायलायसिगौसो बेखौनो दांलाबायसो थादोंलै माजोंसो जाम्बा होनबाय थादों बिमा नै दु बिहरनाय मालफ्रा लाबोजोब्बायबालाय माथो जाखो थारमाने जोंहा पार्टि अफिसाव मिटिं दङ आं दानो थांथारनांगौ आरो सुखे बिहारि आलासिबो फैगोन सुखेखौ थाबैनो फैनोबो खिन्थाबोखाथारबाय आं अमाया फिसाब्लाबो मेजेम थाइरेमखाय लाबोखाथारबाय आं आरो सुखेया बुंखायो अमा बेदर मोनब्लाथाय जेबो नांथारला होनो नङा होननाया बावदोंसो माबार मिटिङाव थाबैनो थांनांसिगोन आंहा ओइ बिमा नों दा सुखे बिहारिया फैयोब्ला मोजाङैल' जाहोहरदो दे आं माबा थांसै मिटिङाव आं रायलायनोबा रोङा मा होननानै रायलायनांगौसै इस बिदि नङालै जाम्बि थ' थाथा रायलायबाबो बुजियो बियो इस नै आंहा समासो बारा जालायलांबाय आं हागौमानि थाब फैफिन नाजागोन दे आं थांसै दे दा गोबाव खालामदोलाय टावारसो गैबाय बे नामाब्रा मा जाखोनो सेरबाबो जाया